खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव एमएलए जलेन दैमारिनि गोख्रों बाथ्रा बे समाव हाग्रामा महिलारि बिटिसिनि बारग' बिथां हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिया बिथाङा सरकार सेफायबाय थायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जलेन दैमारिया बिथाङा बुंथिदों दे दानफ्रोमबो बे समाव हाग्रामा महिलारिया बिटिसिखौ सेफायबाय थायो बिटिसिनि सरकारखौ बिथाङा सेफायबाय थायो दिनै सेफायगोन बा गाबोन सरकार बायगोन समफोर सरकार बायगोन दानफ्रोमबो बेफोर बाथ्राखौनो बुंबाय थायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जलेन दैमारिया आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बिथाङा सरकार सेफायगोन बुंबाय थायो आरो बिसायख'थियाव मोनफ्रोमबो बिसायख'थियाव बिथाङा जेनबाय दं आरो जेनबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जलेन दैमारिया बिपिएफ हान्जाया थांनाय बोसोरब्रै माने जोंनि सरकार दानायनि उननिफ्राय बिपिएफनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमाया दानफ्रोमबो सरकार सिफायो दिनै हाया गाबोन सिफायगोन समफोर सिफायगोन माने सरकार सिफायनो होननानै दिनै मोनसेबो इलेक्सनखौ बिथांमोना देरहानो हायाखै थांनाय एमएलए इलेक्सनाव दिनै गोबां जेनबाय थांनाय जोंनि बाइ इलेक्सनाव गोबां जेनबाय एमपिआव जेनबाय रिसेन्टलि सिडली बाइ इलेक्सनाव बेवहाय जेनबाय बबे मोनसे बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया देरहानो हादों डेफिनेटलि बिपिएफ हान्जाया दिनै गैला जलेन दैमारिया गोख्रों बाथ्रा बुंदों मोनसे राजखान्थियारि रादाब नोंथांमोननि गेजेराव होदों बे समाव गोख्रों जादों बिथां जलेन दैमारिया गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बिथां हाग्रामा महिलारिया सिगांनि सानाव बुंदोंमोन थामहिनबा दानसेनि उनाव सरकार बायगोन बेनि उनाव सरकार बायगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थादोंमोन आरो बेफोर बाथ्रा बुंनायखौ लानानै बिथां जलेन दैमारिया गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव दानफ्रोमबो बिथाङा सरकार सेफायबाय थायो हाग्रामा महिलारिया नाथाय बे समाव बिथाङा मोनफ्रोमबो बिसायख'थियाव जेनबाय दं आरो जेनबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जलेन दैमारिया आरो बेनि अनगायै बिथाङा बुंथिदों जे 2025 मायथाइयाव बिटिसिआव फिन इउपिपिएल सरकारानो फैफिनगोन होननानै गोख्रों दाबि खालामदों बिथां जलेन दैमारिया 2025 मायथाइयाव जोंनि जि बिटिआराव इउपिपिएलआ 100% एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन बे 100% दा बेनिखायनो सोर मायाव थाङो सोर बबे राजखान्थि हान्जायाव थाङो बे बिसोरनि निजा बाथ्रा किन्तु 2025 मायथाइयाव इउपिपिएलआ सरकार दागोन बे जोंनिया फाइनाल बिथां जलेन दैमारिया गोख्रों जादों आरो गोख्रों जानानै बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिया बे समाव गावसोरनि जे दैदेनगिरिफोरखौ बिथाङा हमथानो थाखाय बेफोर बाथ्राखौ बुंबाय थायो आरो बे समाव बिथांमोननि जे दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा गुबुन राजखान्थि हान्जायाव थांबाय दं आरो थांबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों मैयाबो दारांगा जुलियाव गोबां बिबांनि 1,000,000 जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों दारांगा जुलि बियाबनि गोबां दैदेनगिरिफोरानो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव फैदों आरो बे समाव बिटिआर ओनसोलाव गोजोन फैबाय आरो गोजोन फैनायनि थाखायनो रायजो राजाफोरा लोब लोब बे समाव बाहागो लादों लोब इउपिपिएलआव हाबदों आरो इउपिपिएलनि जे दैदेनगिरि थामहिनबा बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोननानै रायजो राजा लोब जगदान जादों आरोबाव जाबावगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां जलेन दैमारिया दानिया फैदो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव आरो दरंगाजुलि ब्लक इउपिपिएलनि अर्गेनाइजिंआव दिनैहाय बेवहाय 800 सुबुंफ्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै प्रमद बर'नि आदर्शखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएल हान्जायाव जइन जादों बेनि गेजेराव गोबां बिपिएफनि सुबुंफोर दङ गोबां ससियेल वार्कारफोर दङ गोबां फोरोंगिरिफोर दङ दा जोंहा बलराम बर' सार बिथांजों लोगोसे गोबां सिनियर मानसिफ्रा सुबुंफ्रा दिनै इउपिपिएलनि हान्जायाव दिनै जइन जादों आरो जों बिथांमोनखौ बरायदों इउपिपिएल हान्जानि जिखिनि खान्थि जिखिनि रायजो राजाफोरनि फारसे अनसायनाय आरो रायजो राजाफोरनि फारसे जि गोग्गो खामानि मावनाय आरो गोजोन जि थासारि लाबोनाय बेखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएल हान्जायाव रोजा सुबुंफ्रा दिनै जइन जादों आरो जाबावगोन बे दरंगाजुलिल' नङा गासै बिटिआर ओनसोलाव
फैबाय थानाय समाव नोंथांमोना नुनो मोनगोन गोबां हाजार हाजार दिनै मा होनदों गुबुन गुबुन हारि हारिसानि रायजोफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जानो थाखाय रेडि जागासिनो दङ। बिपिएफनि जे बारग' गाहाय मावथि सोद्रोमा सम्पा बरग'यारि बिथाङा बिजेपिआव बावैसो उनाव थांगोन होननायखौ खोनानो मोनदों। नैबे समाव नोंथांनिफ्राय मा जानो? खोनानो मोनदों, जोंबो नुदों, नोंथांमोननि निउसनि गेजेरजों नुबाय थादों। जिहेथु बेबो सासे सुबुं, बेहाबो राजखान्थियारि माखासे निजा स्ट्रेटेजि थागोन, निस्सय थांनोबो हागौ, बे बिथांनि बाथ्रा, जोंहा बेजों जेबो लोब्बा गैया। 2025 मायथाइयाव जोंनि जि बिटिआराव इउपिपिएलआ 100% एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन, बेयो 100%। दा बेनिखायनो सोर मायाव थाङो, सोर बबे राजखान्थि हान्जायाव थाङो, बे बिसोरनि निजा बाथ्रा। खिन्थु 2025 मायथाइयाव इउपिपिएलआ सरकार दागोन, बे जोंनिया फाइनाल। बिपिएफ हान्जाया होमबा गोमालांनायनि चान्स दङ? बिपिएफ हान्जाया थांनाय बोसोरब्रै माने जोंनि सरकार दानायनि उननिफ्राय बिपिएफनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमाया दानफ्रोमबो सरकार सिफायो। दिनै हाया, गाबोन सिफायगोन, समफोर सिफायगोन, माने सरकार सिफायनो होननानै दिनै मोनसेबो इलेक्सनखौ बिथांमोना देरहानो हायाखै। थांनाय एमएलए इलेक्सनाव दिनै गोबां जेनबाय, थांनाय जोंनि बाइ इलेक्सनाव गोबां जेनबाय, एमपिआव जेनबाय, रिसेन्टलि सिडली बाइ इलेक्सनाव बेवहाय जेनबाय। बबे मोनसे बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया देरहानो हादों? डेफिनेटलि बिपिएफ हान्जाया दिनै गैला। बेखायनो जानो हागौ खाम्फा बरग'यारिया बिजेपिआव थांनायनि थाखाय बिथाङा सिगांदों। माने हान्जाया माबा मोनसे थानायबाथ' थागौमोन, दिनै हान्जायानो जेबो गैला, बिपिएफ होननाय आरो बिटिआराव थानाय नंला। दा बेखायनो बिपिएफनि माखासे सुबुंफ्रा, जायफोरा हान्जानि बिबानगिरिफोर दङ, थाबैनो इउपिपिएलआव हाबनो थाखाय आङो खावलायबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव आरो दरं गाजुलि ब्लक इउपिपिएलनि अर्गेनाइजिंआव दिनैहाय बेवहाय 800 सुबुंफ्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै, प्रमद बर'नि आदर्शखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएल हान्जायाव जइन जादों। बेनि गेजेराव गोबां बिपिएफनि सुबुंफोर दङ, गोबां ससियेल वार्कारफोर दङ, गोबां फोरोंगिरिफोर दङ। दा जोंहा बलराम बर' सार बिथांजों लोगोसे गोबां सिनियर मानसिफ्रा, सुबुंफ्रा दिनै इउपिपिएलनि हान्जायाव दिनै जइन जादों आरो जों बिथांमोनखौ बरायदों। इउपिपिएल हान्जानि जिखिनि खान्थि, जिखिनि रायजो राजाफोरनि फारसे अनसायनाय आरो रायजो राजाफोरनि फारसे जि गोग्गो खामानि मावनाय आरो गोजोन जि थासारि लाबोनाय, बेखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएल हान्जायाव रोजा रोजा सुबुंफ्रा दिनै जइन जादों आरो जाबावगोन। बे दरं गाजुलिल' नङा, गासै बिटिआर ओनसोलाव फैबाय थानाय समाव नोंथांमोना नुनो मोनगोन गोबां हाजार हाजार दिनै मा होनदों गुबुन गुबुन हारि हारिसानि रायजोफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जानो थाखाय रेडि जागासिनो दङ। बिपिएफनि जे बारग' गाहाय मावथि सोद्रोमा सम्पा बरग'यारि बिथाङा बिजेपिआव बावैसो उनाव थांगोन होननायखौ खोनानो मोनदों। नैबे समाव नोंथांनिफ्राय मा जानो? खोनानो मोनदों, जोंबो नुदों, नोंथांमोननि निउसनि गेजेरजों नुबाय थादों। जिहेथु बेबो सासे सुबुं, बेहाबो राजखान्थियारि माखासे निजा स्ट्रेटेजि थागोन, निस्सय थांनोबो हागौ, बे बिथांनि बाथ्रा, जोंहा बेजों जेबो लोब्बा गैया। 2025 मायथाइयाव जोंनि जि बिटिआराव इउपिपिएलआ 100% एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन, बेयो 100%। दा बेनिखायनो सोर मायाव थाङो, सोर बबे राजखान्थि हान्जायाव थाङो, बे बिसोरनि निजा बाथ्रा। खिन्थु 2025 मायथाइयाव इउपिपिएलआ सरकार दागोन, बेयो जोंनिया फाइनाल। बिपिएफ हान्जाया होमबा गोमालांनायनि चान्स दङ? बिपिएफ हान्जाया थांनाय बोसोरब्रै माने जोंनि सरकार दानायनि उननिफ्राय बिपिएफनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमाया दानफ्रोमबो सरकार सिफायो। दिनै हाया, गाबोन सिफायगोन, समफोर सिफायगोन, माने सरकार सिफायनो होननानै दिनै मोनसेबो इलेक्सनखौ बिथांमोना देरहानो हायाखै। थांनाय एमएलए इलेक्सनाव दिनै गोबां जेनबाय, थांनाय जोंनि बाइ इलेक्सनाव गोबां जेनबाय, एमपिआव जेनबाय, रिसेन्टलि सिडली बाइ इलेक्सनाव बेवहाय जेनबाय। बबे मोनसे बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया देरहानो हादों? डेफिनेटलि बिपिएफ हान्जाया दिनै गैला। बेखायनो जानो हागौ खाम्फा बरग'यारिया बिजेपिआव थांनायनि थाखाय बिथाङा सिगांदों। माने हान्जाया माबा मोनसे थानायबाथ' थागौमोन, दिनै हान्जायानो जेबो गैला, बिपिएफ होननाय आरो बिटिआराव थानाय नंला। दा बेखायनो बिपिएफनि माखासे सुबुंफ्रा, जायफोरा हान्जानि बिबानगिरिफोर दङ, थाबैनो इउपिपिएलआव हाबनो थाखाय आङो खावलायबाय।